हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आंनि भिडिअआवहाय फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय माने जोङो गामियाव बाथौ फोरबो होगोन आरो ओमफ्राय बेयाव थांनो नागिरदों नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो मोजां मोनबा अननानै जोबजासिम नायदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो थांसै जों लोगोफोर भिडिअखौ नायलांदो बिदिबा फैदो नै माबा थांनो ओंखारनाया माबा सेलफि लागासिनो आरो बिसोर गय जरा ओमफ्राय फाथै लाइजौ लाबाय आरो थांखिनियाव बारबो बारसोगा बिसि मोजां जागोन बियो लोगोफोर मोनहैसिगोन नै दायो नुहुरबाय जों मोनफैनो सिगां फिरफिलाबो थिखांखांबाय जों मोनहैस्लाबासै हो थाबनो मोनफैयासैना फिरफिला थिखांखांबाय आरो मोनफैबाय लोगोफोर दायो फिरफिला थिखांदो थौ आथिं सुनोसै आथिं सुबाय ओंहाय एसे लेट जाबायना फैनाया नै लोगोफोर दायो बावनाय थिनायनि जगार खालामगासिनो आरो ओमफ्राय सिगांनि सिजौ बोरायखौ माने दानफायनानै गोदान बरायनानै गायबाय दायो माने मावगासिनो आरो जामखौ बेजों साहा लोंनाय ओमफ्राय साहा लोंदों जों साहा लोंदों नैथि मंगलबार इजाबा खनाथिंबो दङ इजा खनाथिंबो दे साहा लोंदों बिखौ जायो जोंना नैथि मंगलबाराव साहा लोंदों मानसिफ्रा साहा लोंगासिनो आरो लोंस्राबाला नै लोगोफोर दायो बाथौ खुलुमगासिनो आरो
Saya lokal bangsa baik. Yung kay Flo, yung Batu lokal ikut. Punya. Mana kau lokal? Kaya nalukal po na ko yung utang sa kaya. Ay, kaya tao sila kaniyan. Kaya mo lang ko. Wala gawin ko yung mamaw ko. Karena ngayon po, Awal ini bisa bikin baik. Ay lwgwpwr tayo aros kondang aros kondang.
누구나. 아이 아버지 안 누구, 강함 누구나. 저우씨 안 누구나. lwgwpwr saha loंबाय बुट जाबाय मुरि जाबाय lwgwpwr जायो साहा लोंखांबाय मुरि जाखांबाय बुट जाखांबाय दाना थांसै आरो न'आव फैद' जानोसै खाय दंमोनलै